Hello everyone, welcome back to the channel. This is Freedom Collection. Ompay dini mane gamiyaw adai janaini haba dong arna. Bohai. Saya kami ni pisa haba saya chicken arna. Ompay dai jeng hai ba bang gari ke din ber na ni yaw. Kono ga bai ting dang ompay jeng dai haba ini haba do se thang na hai ni arna. Nai lang mai thade zakau hinya ni se haba do se. Zakau na hai ni haba yaw. Sengra por dong kami ni makasih ni ting nai. Yang jadi dengar nah, haba ada ini haba bara gede noai secik ni, medam ni arna. Acha. Jangan lupa ini. Bare, Macam. ang mereka masa sudah. Adi saya yang mereka. Ini mereka abu saya arna. कैसा लगा मेरा मजाक? Mereka begini saya. Angkat sini begini. Kali sar mata boy. Kali tar mata. Manci dina gesingau. Hati sadang. Biam zemen neunu. Biam zemen nama bayi mendeng gosoka. Masa. Boy. Masa. Jangan balik tangga sinang ora. Angga mana arus nah, yang sesuai kadengar nah. Program sesuai mana baik ni kita ngaman situ. Kamar nada ya. Zakrat ini yang ron zakrat nah. Engkam zakrat ini kamar lima kau kasih genera zona ini kayak empat sana sih. Lalu dong berde. Ayo mak. Maka kau kasih. Kau kasih. Game sedang tinggi jana beri mereka gosok. Gaya boleh juga. Lain nggak daklinya Rizal abri jaga. Rizal duk sini. Black Cobra ni Rizal ale. Duk. Acha. Duk. Supaya sih. Black Cobra ni Rizal aja gue. Dah aja sih. Ya, supaya sih malah nih. Are ini tablet pakai keran kaye. Baik. Menurut nama. Tablet ja. Rah, hari ini ngam songra pergi deh kayak ngam songra ser. Wow, ngam songra per nih bicing. Abo beri kabar perak. Mezang na? Labra. Nusur songka betai na? Wah, kami yang nusur songka betai dang. Dari hari ini bedor yang kau kasih. Wow, bedor. Korea testi nuka deng lagi tu. Dang mudem kisah bursa banca baik. Jangan sar. Ma baper bungkan nama? Bedor keser reu naik, nenga. Gezer reu der na? Ne adik ko head nudeng mata ngam songkrani head nama. Ada. Di lain sini enggak? Ada lai thang. Nei tingaren na. Ayo ngamezor. Taklah mata. Wah, ayo ngamezor ba? Acha. Mezor noma. Nisi kono bandung nggak beko, apa kabar? Pun dia berada hamil roh. Mana? Ayo nggak berat kasih ke bepurung sebenarnya. Leader lisau gelia ayo nggak? Cookman ni head leader arjengga minierna. Delai sur mabalai saksi nilai. Babai di jadeng. Beri mendang. Macam. Ayong kutu Black Cobra nu kayu. Are ayo. Betul ke saksi nak dikebol lah. Betul ke saksi nak lah. Korea na berat gurau nudule uma betul ke belati deng nama. Belati akino. Korea gurau nuduk.
गाजालै बिराद गोथाव गोथाव संनो रोङोलै नोंसोरो हिट बरिया ना जाबाय होमबालाय दायो आलासिफोरा जाखावजोबनो हासिगोन आरो ओमफ्राय नोंलाय मा मावदों फंबाय आङो दासो लोमजानानै सिखारनो हादों नै आच्छा आच्छा माने बुस्थुफोरखौ माबाबाय आरो ना अखा हाया नालाय जानला मानला दुब्लि गेजेराव बहायनानै जाहोसिगोन आरो ना जिखुनु बा संनाय खावनाया गोथावबानो जाबाय जानाय लोंनाया मोजांबानो जाबाय आरो ना पेन्डेलजों जेबो खोथा गैया पेन्डेलजों जास्ट खालामजाया आरो ना नै आरो इसोरो माबा बानायगोन सालाद बानायो ना मा होनो बेखौ सालाद बोरै आलु ओइ आलु गरम लं टाइप 6 नि पियासल' जाखायो बियो पियास जाबा मा जायो मिथिगौ दुरबल जायोनो कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास कितने शानदार विचार रखते हैं जी और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं लाव म्यूजिक हासिलसो माथो दायो ओंखाम उखैबाय आरो ना ओमफ्राय ओंखाम जायो ना बायदि जोङो ओमफ्राय लोगोफोराबो दोङो आंखौनो नेबाय थादों आरो ना बिसोरबो माने जाग्रोनो हायाखै आरो ना ओमफ्राय नै बिथिं दं नै मा ओंखाम उखैबाय नामा फंबाय उखैयाबा आच्छा उखैबाय बेने उखैनायालाय उखैबाय आच्छा जाहैनोसैल' दायो जागोन नोंलाय अमा बेदर जानोसै बर' हिसाबै दे फंबाय आखाइफोरा माथो टेबोल बोरै ओमफ्राय ओंखाम उखैयाखै नामा उखैदोंलै मा जायो हिनजाव गोदानखौ नोंलाय मादै जायो आच्छा मादै जायो ड्रेसफोराथ' डेन्जार माथो खानाया डेन्जारलै नोंना माबा रनाल्ड' हिनजाव नुलायदों माथो बिसोरो सब ओमफ्राय बेदर हारा अरख्रुबग्रा गोनजा आरो ना एकदम जेवखा ए खानायखौ नायनो नोंनिखौ र' खानायखौ नायनो न'खै जुमब्रा काटा होनो आरो ना बेखौ खानायखौ न'खै डेन्जारसिन गायो मोदलालानो जायो माने ओंखाम जानो जबाय आरो ना आङो एकदम उखैथारबायमोन ओमफ्राय नैबे बाजैमोना रानफैबाय आरो ना ओंखामखौ बाजै आनै मादै बाजै बेथ' आरो माबा थङा लिटार बाजै सासेया साफाथारलै जों गामिनि माबाफोरा मादै बाजैफोरा नै बाजैयाथ' बेलाथि आच्छा सोर संनाय गामिनि नंगौ नामा सफैबायलै नै सफैबाय जाखावनो नामायदों एसे मा लादों नोंलाय ओरै लाबो नों मा लादों माबा लाबावदों सालाद नै आरो अमा सफायबावबायसो नै अमा रानग्राखौ नाय ससमा लालायलायबावदोंसो गाव संबावनाय मोदोम होलांब्रा माबा जानो हाथारलै ओरैनो लस जायो मेजेम जाबा नै बिनानै जाखायो जोङो लाजिखाया आरो ना ओमफ्राय दायो सासे स्टार्ट खालामग्रोबाय आंखौ नेयासै ओमफ्राय बिसोरो ओरैनो थाबाय थादों दै लुना होफैदोब्रा दै गैया आं आखाइ सुनोनो मोनबावाखैसो ओमफ्राय दायो सासेया आखाइ सुग्रोना हायनायखौ जाग्रोबाय थादों आरो ना ओमफ्राय आं दैखौनो मोनाखै आरो जों गामिनि बिहामजोफोरा मा होनो ओंखाम जानो नेथिनानै खामानि मावथिगासिनो बिसोरो हाबा केमेरा माबायदि जाखो हाबा केमेरा मादि जाखो दैनिखौ आं बानायफैनो मोनाखै आं मोनाखैना गयानो गैला माथो फाथैफोरखौ बारा बिसिबाय थानो हामानोलै हौवा हिनजाव फाथैलाय बिसिनाय जायोनो अच्छा आरो नै इथिं जा सेकेन्ड हेन्ड बाजै दङ जि सिन्थायाव दङ सेकेन्ड हेन्ड बाजैया सेकेन्ड हेन्ड बाजै आङो माने बिबाजै जानायफोरजों रायज्लायदों आरो लाइन मारिदों माने साबास बाजै जाखावबाय जायालै नों मानसिया हा जाया नों मानसिया मादै जाबायना ए
Ơi Bajoy, gotaw. Boरै सिख्लाफोर? Bajoy गोसो होथारदों माथो खालाय गोलाव दिहुनलायथारदों हाथाया गोजों नुलायलायदों माथो देलाय एसे बेदर अरसिना देखायलाय गोदो गोदोरखौ Begitu kirim dia. Madi. Sokla bunane. Sim direct sohondra. Nih, are bichimbe. Kasih urna dekelai siap bedor. Daun kan. Nih, beri kobra sar. Iya. Besar nah. Delai bedor urna dekelai ada. Gotaw. Tasty na? Boरै? Gotaw na? Deh, orsido. Tasty. नै आरो इसोरो रानग्राफोर ओमफ्राय बिथिं संग्राफोर दङ रै ओंखाम नाय खिथाहैनि आं नोंसोरनो नै जोंना हौवा गोदाना बेनोमोन आदैया बोरै मोनदों आदै हाबा जानानै प्यारी समझ गई